खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैनिसिमबो बरायनायखौ बावहरबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय दिल्लीनि केरल बागुदाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। जाथायनि बागै मिथिनो हानाय बादिब्ला दिल्लीनि केरलबागनि बाप्पा सोहोराव हरखाबै मोनसे गोजाम बिल्डिंनि न'आ बायग्रबनानै गोग्लैसिननायनि जाहोनाव गासै सा-7 सुबुंफोरा फबसिनजादोंमोन। बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव दिल्लीनि पुलिस एनडीआरएफनि हानजाया थांनानै जाथाय जानाय जायगायाव सहैनानै फबसिनजानाय सुबुंफोरखौ नागिरनो थाखाय रेस्क्यु अपारेशन खालामो आरो बे रेस्क्यु अपारेशन खालामनायनि गेजेरजों गासै सा-7 सुबुंफोरखौ बोखांनानै देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय दैथायहरो। नाथाय बे जाब्रबथायाव रावनिबो जिउ खहा जानाय खौरां मोननाय जायाखै आरो मैयानि फुंनि 9:50 रिंगासो समाव जादोंमोन बे जाब्रबथाया। इउपिपिएल बिपिएफ बे मोननै राजखान्थि हान्जानि सायाव खुगा बेखेवदों इउपिपिएलनि दैदेनगिरि राजु नार्जारी बिथाङा फोरमायथिदों दि इउपिपिएल बिपिएफ बे मोननै राजखान्थि हान्जानि ज' जानायनि सावरायलायनाया दायो सोलिबाय थादों। गासै 3सो राउन्डनि सावरायलायनाया जाबाय आरो बे सावरायलायनायाव पजिटिभ लामाजों आवगायबोगासिनो दङ आरो थाबैनो बेनि मोनसे मोजां फिथाइ थायगोनखौ आसा खालामदों होननानै फोरमायथिदों राजु नार्जारीआ। आरो बेजों लोगोसेनो थारैनो इउपिपिएल बिपिएफ हान्जाया जयैनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जयै बिसायख'थि गेलेयोब्ला बिटिआरनि सिडली बियाबाव सासेल' बिजाथि होनानै बिसायख'थिखौ गेलेगोन आरो फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव सिडली बियाब आरो बङाइगाव बियाबाव इउपिपिएल बिजेपि एजिपि बे मोनथाम हान्जाया जयै गेलेगोन होननानै फोरमायथिबावदों बिथां राजु नार्जारीआ। नाथाय बेराफारसेथिं हाग्रामा महिलारी बिथाङा मैयानि मोनसे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों खौरां बिजोङाव फोरमायथिनाय बादिब्ला इउपिपिएल बिपिएफ मोननै हान्जानि सावरायनायखौ लानानै इउपिपिएल दोलोनि कर्मीफोरा ब्लेकमेल खालामगासिनो दङ। इउपिपिएल बिपिएफ मोननै दोलोआ ज' जानायखौ आंबो लुबैदों, नाथाय बेबादि सावरायलायबाय थानाय समावनो इउपिपिएलनि खायसे सुबुंफोरा ब्लेकमेल खालामनो नाजादों, जेराव बिपिएफ दोलोखौ फोजोबस्रांनो नाजादों आरो प्रमद बर' बिथाङानो नैथि खेबनि थाखाय बिटिआरनि चिफ जाफिनगोन होननानै बांसावबोबाय थादों, नाथाय बे खोथाया सैथो नङा। बिथांमोना बेबादि ज' जानो होनना सावरायनानै बिपिएफ दोलोनि सुबुंफोरखौ इउपिपिएल दोलोआव सोहैनाय आरो मोननै राजखान्थि हान्जाया ज' जानो थाखाय सावरायदों, नाथाय बेनि सायाव दा जेबो बुंनो हाया आरो बिपिएफ दोलोनिफ्राय सोरबाफोर दोलो एंगारनानै थांनो सानदोंब्ला थांनो हागोन, बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया आरो 2025 मायथाइयाव बिपिएफ दोलोआनो सोरखार दागोन होननानै गोख्रों रावजों फोरमायथिदों बिथां बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा। साखाथि रायजो मिज'राम आइजलाव एसे एनै रांनि नङा गासै 6 कौटि रांनि ड्राग्स बोखांनो हादों। मिज'रामाव हमनो हानाय ड्राग्सखौ 40 किल'ग्राम मेथाफेटामाइन आरो 3 किल'ग्रामनि हेर'इनखौ बोखांनो हायो। बेजों लोगोसे बे जाथायजों लोब्बा थानाय 3 दायनिगिरिफोरखौबो हमनो हादों। हमजानाय सुबुंफोरखौ लालथां श्याबा, जरेम माइबिया आरो डेभिड बिसोर 3खौ एरेस्ट खालामदों। शिबसागरनि फुलपानी सिघाट माजुमेलियाव थैनानै थानाय थासारिनिफ्राय सासे सुबुंखौ बोखांदों। जिउ खहा जानाय सुबुंखौ मिन्टु बरग'हाइ मुंनि सासे सुबुंनि न'नि उनथिंजायनिफ्राय बोखांनो हादों। थैनाय सुबुंखौ दीपंकर बरुवा होननानै सिनायथि होदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हाबावनाय बादिब्ला दीपंकर बरुवानि गोथै देहाखौ बोखांनाय समाव सोरबा इनायै बुनानै बुथारनायनि दागो दंमोन, जायनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा हरनि समाव सोरबा बुथारना गालांनायनि सन्देह खालामदों। बिटिआर क'अर्डिनारि कमिटि आरो ट्राइबेल संघनि मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। बिथांमोना बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि आयेन बेरेखायै हाबनाय सुबुंफोरा बिटिआरआव 4 लाख बिगा हाखौ दखल खालामनानै दङ। खोला कामरुप ट्राइबेल बेल्टनि हा ओनसोलाव सन्देह गोनां हाबसननानै थानाय सुबुंफोरखौ होखारनायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावनायजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव आयेन बेरेखायै हाबसननानै थानाय सुबुंफोरखौ होखारनांगौनि थाखाय दाबि खालामदों। बिटिआर क'अर्डिनारि कमिटि आरो ट्राइबेल संघनिफ्राय मकलमुवानि खालिहापारायाव सासे सिख्लाजों लोगोसे बिनि बिमाखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों सुरजित बर्मन मुंनि सासे दुथां सुबुङा। जाथायनि बागै खौरां मोननाय बादिब्ला सुरजित बर्मन मुंनि सासे लाइमोना सिख्लाखौ गावखौ मोजां मोननो थाखाय नारा-नाथा नाजाबोदोंमोन, नाथाय सिख्लाया सुरजित बर्मनखौ मोजां मोनाखैमोन। नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला सुरजित बर्मनआ मोजां मोननाय सिख्लाखौ गुबुननो हरनो थाखाय थिरांथा लानायखौ मिथिनानै थांनाय हरनि समाव फैनानै उन्दुफुबाय थानाय समावनो दरजा बुफायनानै न' सिङाव हाबनानै सिख्लाखौ नारा-नाथा लांनो नाजादोंमोन, नाथाय सिख्लाया गावजों थांफानो राजि गैयामोन, जायनि जाहोनाव सुरजित बर्मनआ गाव मोजां मोननाय सिख्ला आरो बिमाखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबो, जायनि जाहोनाव बिमा फिसा सानैबो गोब्राबैनो जोखोम जादों। जाथायखौ खालामनानै दायनिगिरि सुरजित बर्मनआ न'निफ्राय खारखोमालाङो। बे जाथायनि दायनिगिरि सुरजित बर्मननि हेंथायै दायो पुलिस थानायाव एफआइआर होबाय होननानै फोरमायथिदों नखरनि सुबुंफोरा।
जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै मैया चिरां जिल्ला धालिगाव थावनि सिपनि आरसिसि बिजिआर रिफाइनारिनि नब्लाङाव इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि जथाय सावरायलायनाय हाबाफारि जानानै थाङो। मैयानि बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसेनो आसामनि मन्थ्रिफोर आरो बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांजों लोगोसे मावफुं सोद्रोमाफोर आरो जथाय दोलोनि सोद्रोमाफोराबो बाहागो लादोंमोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।